बिराद दुखु जाबाय आंनि बिखाया बिराद दुखु जाबाय आंनि बिखाया माबायदि मोनदों प्रमद बर' खोनासंनानै बर' बिमानि मेगनाव दिनै मोदै गदों मानो गदों साननो गोनां बाथ्रा आरो रायजो राजाफ्राबो नुबायना खोनादों दा बर' बिमाया दिनै गाबनो गोनां जादों मानो बिटिआर रेकर्ड जानानै जोंहा गाबनांगौनि टेनसन जानांगौनि दरखार गैयानो बिटिआर रेकर्ड जानानै बिटिआर मोननानै बर'नि सिमाङा गासिबो फुलफिलमेन्ट जाजोब्बाय दिनै मा जाखो नायदो खोनादों दा रायजो राजाफ्रा खोनाखाबाय बर' बिमा दिनै गाबनो गोनां जादों मानो गाबनो गोनां जाखो बेबायदि बुरै बैसोनि समावबो बे आबैया गाबनो गोनां जादों मानो गाबनो गोनां जाखो प्रमद बर'आथ' बुंदोंमोन नायजोबगोन होननानै दिनैलाय मानोथो नायाखै मानोथो जेबो इनिसिएटिभ लायाखै आरो रायजो राजाफ्रा भिडिअखौ शेयार खालाम कमेन्ट खालाम बयनोबो दिनै अलमस्ट बिटिआर सुक्ति जानानै 2 इयार्स रानिं जाबाय दिनैसिमबो बर' बिमाफोरनि मेगनाव मोदै जेबो फुलफिलमेन्ट जायाखै प्रमद बर'आ बुंदोंमोन बर' बिमानि मेगनाव मोदै नुयोब्ला आङो सहायनो हाया इनटलारेन्स जायो पावाराव फैनाय लोगो लोगो गोरिब गुन्द्राखौ नायगोन समान मोनथाय होगोन गामि गामि रिभिउ खालामगोन सोरनि न'खरा माबायदि सोर बिमानि मेगनाव दासिमबो मोदै गदों माबायदि दुखु जारलानि गेजेरजों दिनैसिमबो संसार जानो गोनां जादों बेखौ नायबिजिरगोन आफ्टार इनभेस्टिगेशन बयनोबो समान मोनथाय होगोन रिभिउ खालामखांनायनि उनाव बयनोबो होगोन दिनैसिमबो जोंनि बर' बिमानि मेगनाव मोदै प्रमद बर' दिस इज व्हाट बेफोरो मा प्रमद बर' इलेक्शननि सिगां ओरैबायदि गिदिर गिदिर लेक्चार होदोंमोन पावाराव फैनाय लोगो लोगो बयबो समान मोनथाय मोनगोन बयबो समान जागोन बे 5 बोसोरनि गेजेरावनो उइथिन 5 इयार्सनि गेजेराव बयनिबो फिसाफ्रा समान मोनथाय मोनगोन आरो बर' बिमाया जुदि दुखु खस्थ'नि गेजेरजों अबावबा हाजिरा मावनानै न' बां गारनानै अबावबा अन्थाइ दिख्रुबनाय हा रुजुननाय बेफोरबायदि एटसेट्रा डट बेफोरबायदिखौ प्रमद बर'आ नुयोबा गोसोआव दुखु मोनो होननानै प्रमद बर'आ बुंदों नाथाय दिनैनि दिनाव प्रमद बर'आ बिटिसिनि सासे CEM जाबाय प्रमद बर'आथ' नायनांगौमोन ना सिगाङावलाय माथो गिदिर गिदिर लेक्चार होदोंमोन दिनैनि दिनाव प्रमद बर'आ जेबो टाइम गैया सोर बर' बिमाया दिनै गाबनांदों दुखु जादों मेगनाव मोदै लानानै दिनै हालाय हाफाय मा जाखो प्रमद बर' नोंनि गिदिर गिदिर लेक्चारा मा जाखो कमिटमेन्ट होनाया मा जाखो नोंनि एसुरेन्स होनाया मा जाखो फोथायदोंमोन जोंनि गोदोनि आबै आबौमोनहाबो फोथायदोंमोन बिलिभ खालामदोंमोन ट्रास्ट खालामदोंमोन नाथाय दिनैसिम जेबो गैया सिं गंनाय बोराय बेन्थ'फ्राबो प्रमद बर'नि खावलायनायाव बयबो बाहागो लादोंमोन बयबो प्रमद बर'नि लेक्चारखौ खोनासंदोंमोन नाथाय दिनै फैयै फैनानै दिनैनि दिनाव प्रमद बर'आ गोरिब गुन्द्राखौ नायनो गोसो गैया प्लास दिनैनि दिनाव बुरै बेन्थ' जेसेबां बोराय बेन्थ'फोर दं दिनैनि दिनाव दुखुनि समावबो प्रमद बर'आ नाया आरो जेबो इनिसिएटिभ लानानै दिनैसिमबो गोरिब गुन्द्रानि थाखाय जेबो खामानि मावाखै लाजिनो सोलोंदो नोङो प्रमद बर'